राजस्थाननि आरो ना बोरायमोननि केम्पनि ओरैबायदि थाइदोंनो आरो ना नै भिडिअ खालामनानै हरदों बोराया दहाय जा थाइदों आरो ना नै ओरैबायदि थाइनांगौ थाइखादों केम्पआव आरोखि बाहेरायाव जायानो आरो ना केम्प सिङावखाय जादों होनदों आरो ना बोराया नै नायलाय लोगोफोर ओरैबायदि थाइदों आरो ना बिराद नायनो समायना नुखादों नै ओरैबायदि गोदैबो आरो ना गोथावथारबोनो बिहरफादों आङो लाबोना लाबोआ र' नालाय ओरैबायदि थाइदों आरो ना नायलाय नै फिथाइजोंनो माने देमजोबलायबाय आरो ना बिफाङानो नायलाय नै ओरैबायदि थाइनांगौ थाइगारदों भगबान माबायदि थाइदों नै फिथाइजोंनो देमजोबलायबाय आरो ना बिफाङानो नै जि लादुरा लादुरा थाइनांगौ थाइखादों न'फ्राव बिदि फांसे थाबानो ओरैबायदि जाख'नो हालायलायनाय नङा आरो ना फेमिलि फिसाफोरना न'फ्राव बिदि थंसे थाबानो माथो जाख'नो हालायलायनाय नङा ना खमला बिफांखौ न'आव गायनानै लाबा आयै ओरैबायदि समायनाखा बैहाय ना दङ नामाथाय बिराद दैया मावगासिनो दं आरो ना माइयानो जि मोजां मालाय फिथाइ लाजोबथारबाय समायना रमायनानो मालाय बिराद फिथाइ लाबाय आरो ना नै मोनहांबावबाय अबा सनाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ नायलांबाय थादोलाय नै बिमा फिसाजों दसे बेरायदों आरो ना गाबफ्रुबाय थादों ओंखायनो लामायाव दसे ओंखारबोदों आरो ना आं लानानै बिब'आ टिउसनाव दंहैयो टिउसनाव लायनांगौलाय ओंखायनो ओंखारखांलायबाय आरो ना बेलासिनि दुगैख्रां लोबख्रां ओंखारलायबाय दुगैखांबाय आरो ना बेलासिनि फुङाव खनसे बेलासियाव खनसे दुगैयो नालाय आङो दा दुगैखांनानै देलायखांबाय आरो ना ओमफ्राय ओरैनो नै माइ बारिखौ देखायफैदों आरो आं फिसाजोनो बिराद गाबख' जाबाय बियो गाबख' बेरायनोल' लेङो आरो ना ओंखायनो दसे ओरैनो लामायाव टाइम जासान्दि ओंखारबोबाय आरो ना न'नि लामायावनो ओरैनो नै जोंना लामाया माइ बारि बारि मोजांथार आरो ना नै ट्रेन लाइन खाथि नालाय जोंनिया थांनायनि फैनायनि भिडिअ खालायबानो बुबुब बाबाब खोनाबाय थायो फान्थाव खानांगौमोनहाय फान्थावानो नै देरब्रेजोब्बाय लोगोनो लांफानोसै आङो टिउसनाव थांनायाव नै जा बुरजा थायनानै दङ नै बावबो खानांसिगोन बेसे जाबाय थानो ना न'आवबो जागासिनो दङ जागाफा थायबाय थायो बिदिनो मेरला दङ नै सिङाव मेरला दङ दाउ खानां नै खेमसिजों फान्थाव खादों नै फान्थाव लोगोनो हैनोसै आरो ना न'आवबो दंखायो दाखालि खानायानो जाख'नो हाया ओंखायनो हैनोसै आं लोगोनो खेमसि नांलायलाया माथो आखाइजोंनो मोजां खानो जागासे ओंखारबाय बिमा फिसा थोगोन बिस्रा बिमा फिसाल'खा नालाय बिसोरबो थोयो नै प्लास्टिकआव सोबाय बावलाङिनि नैबे ग्रिलाव आलायनानै दोनखानोसै आं बावोहाय खर'फ्रानो जाथारला नै थाङा नोङो गालां जानोसै आंजों गालां जागोनबो आंजों लांफा जानाय नङाबो आब'खौ लायलायनोसै आब'आ बिनो थांदों मालाय आब'आ बिनो थांदों मालाय नों थाङा नों लाया आब'खौ लाया टाइम जालायबाय आरो ना थांनो ओंखारनोसैलाय जोलैखौ लायनोसैलाय जोलैखौ सासेखौ र' मबाइल' दांनो नागिरो बे बिराद गाज्रि मबाइल' सेबाय थायो नै नोंखौ नै जेजे बाबाबो गला बाथारबाय आङो बेसे रोगालाय लाबोलाय लांलाय खालायबावनो आलामजादि गाहा खुसिसो मोनथारदों नै मबाइलखौ लायनो नागिरगासिनो दङ गामसाजों बानो हाया बेखौ मबाइलावसो नोजोर मबाइलावसो बेहायबा मा खुख्राब जालाय लायखो नै मा नाङा
नामा बाबाबो गला आरोना सनाफोर थाङाबानो उफाय गैया माथो खालामनो बाबाबो गला थांनो बाबाबो गवा उफाय गैया थांसै बादों नों लायदो बिफा होननोबो गैया नालाय बोराय थाबासोमोन भारा बदल लायनो हागौमोन बाबाबो गवा बादों होनबालाय सोर लायनानै होफैनोसै ना थांगासिनो ओंखारलायबाय जोंनि न'आ बैथिं आरोना नुहुरो मबाइलाव सिनायनाय नङा जोंना न' खाथियावनो हस्पिटाल दङ आरोना नै प्राइभेट हस्पिटाल नैबे गोदानसो आरोना बावाखै न' खाथियावनो मालाबा आंथ' बिराद बेदर जाबाय थायोना मालाबाफोर प्रेसार बारा जानानै माबाबा बेहायनो खारबोगोन आरो आं मानबाय जोंना दुब्लिजों मानबायनानै फैबानो मोनो आरोना बे हस्पिटालखौ खाथिखा थाव सोनो नागिरदों गारि 200 थ'आखै 5 मिनिट दंबावो ओंखायनो नेथ'बाय लामायाव दसे बिमायानो फैयाखै दाबो मेला नायाखै मानसै मानो मिसमोननाव मेलायाव थाङा नोङो मेला जादोंथ' औ आं थांसै दानो थगाय जाबाय बे बिमाजों लांजायाखै थगाय जाबाय बिमाजों लांजायाखै दे मा नाम खोन्थाहरलाय दे खोन्थाहरलाय खानाया नोंना मा दे मोजां खोन्थाबाल नोंनालाय सना एन्जेलिना ए नाइस नेम मोजांथारथ' मालाय नामा दे मोसाद' आयु गोरोंथारथ' मोसानोबो दे मोसानाय साथामबो रुहि मामिया दानो फैनाय नङाना जों थांगोनसै बै फान्थावखौ हाननानै लाखिदो ओइ नै स्कुटियाव दं नै ओइ नै स्कुटियाव मामिनो हो चक्लेट जोंनि दैजिनि मामि लाबोदों होननानै खोन्थादो दानो फैनाय नङादां मामिया नोंना आं थांगोन जों थांगोनसै दे थांनो सिङाव हाबनानै थाहैदो थांनो सिङाव हाबनानै थाहैदो थां जों थांगोनसै दे बाय बाय नै सैमाजों अरजागोनबा लामायाव दा फैखा थांसै थांफिनसै मोनाबायानो नै न' मोनफैबाय नै जोंहा न' मोनफैनायजों मोनानायजों दे थाब खें उन्दुबोदोंमोन आरोना लामायाव नै उन्दुनो खानाय हाथारला बे दोनलाबायबायबो उन्दुबाय फिसा थ' सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बिराद खामानि दं आरोना आंना नै संनांगौ खावनांगौ खामानि दंसैलाय थ' दिनै भिडिअआ एसेनोसै